मावहाय मोनसे गोजोनथाव रादाब बा गुड निउस जे KDSA नि बानजायनायाव आरो जोंहा बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप अर्गेनाइजिं कमिटि दङ बेजों जुथायै आरो BTC आ जे सापर्ट होबोबाय थादों दा 22थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप बियो 10 नभेम्बरनिफ्राय जानो थांगासिनो दङ आरो बे खेलाया बे गेलेनाया खोब मोजां जागोन आरो जोंहा जोंनि बड'लेण्ड रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाया फुटबल होनोब्ला जोंहा माने दिनैनि समावबो खोमोन गसंख्राङो बिनिनो मोनसे एग्जाम्पल हिसाबै बावैसो सिगां जे ISPL खुंजालांबाय बेवहायबो रोजा रोजा लाख लाख जोंनि नायगिरिफ्रा जोंनि फुटबल गेलेनायखौ नायदों आरो बिनिनो फिथाइ महरै जे रायजो राजाफ्रा नायनायजों लोगोसे जे गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होबाय बे थुलुंगानायनि मोनसे एग्जाम्पल हिसाबै जोंनि ISPL नि बा BTR नि टीमा बावैसो सिगां उड़िष्यायाव जालांनाय एक्जिबिशन जे उड़िष्या FC जों गेलेदोंमोन बेयावबो जोङो मोजां रादाब जोङो 2-0 गलाव जोङो देरहानानै फैदों थामहिनबा उड़िष्या FC खौ जोङो फेजेननो हादों दा बेबायदिनो 10 थारिखआव जानो गोनां जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप बे गेलेनायाबो खोब मोजां जागोन होननानै आं सानदों आरो जोंनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो दिनैनि समाव फैनानै जोंनि गेलेनायखौ नायफैनांगौ आरो बेबायदिनो थांनाय समनि बायदि जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होलांबाय थानांगौ अब्लासो जोङो बड'लेण्डनिफ्राय बा बर'फोरनिफ्राय बे ओनसोलनिफ्राय जों आरोबाव साबसिन हामसिन जों गेलेगिरि जों दिहुननो हागोन होननानै आं बे समाव बयबो रायजो राजाखौ लोब लोब फैनानै जोंनि गेलेनायखौ नायफैनो थाखाय आं बे समाव खावलायनाय जायो। देग्लाय जोंहा मोनसे सुबिदा जादों जोङो फ्लाड लाइटजों जोङो बिनिखायनो होदों जोङो माने जोंहा टाउनबासि हिसाबै जोङो गोबां दिनैनि समाव बिजि फरायसालियाव थाङो गथ' गथाय दोनलांनांगौ जायो सोरबाया साख्रि बाख्रि मावो बिजनेस मावो फालांगि मावो बिनिखायनो जों बयनिबो सुबिदानि थाखाय जोङो सानाव गेलेनायखौ दोनथ'नानै जों दिनैनि समाव मोनायाव गेलेनायखौनो थिरांथा लादों आरो बे गेलेनायखौ जोङो फ्लाड लाइटजों होगोन आरो दाख्लै KDSA आव जालांनाय जे लाइट बिनिफ्राय जोङो आरोबाव बे समाव साबसिन जोङो प्रेक्टिकेलि जों दाख्लै मोनदांनायखाय जोङो बे बाराव जोङो साबसिन लाइट होनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। जोंहा सारिउफाले जोंहा गेलारि दङ बानायनाय टेम्परारिबाबो बावहाय खुब मोजाङै दर्शकफ्रा नायगिरिफ्रा जिरायनानै नायनो हागोन आरो जोंहा पार्मानेन्टलि जोंहा पेभिलियनजों लोगोसे गेलारि दङ आरो जोङो डिसिप्लिनखौ नोजोर होनानै जों देग्लाय खुब खम बेसेन 30 रांनि जोङो रायजो राजाफोरनो टिकेट फाननानै बा बे टिकेट लानानै रायजो राजाफ्रा 30 रांनि टिकेट लानानै बे खेलाखौ नुनो मोनगोन मानो होनोब्ला गोबां खरस पातिनिबो खोथा जाबाय आरो बिनिखायनो बयबो बेखौ कन्ट्रिबिउसन हिसाबै होनायनि गेजेरजों बयबो डिसिप्लिननि गेजेरजों मोजाङै नायनो हागोन बेखौ आङो सानदों मानोना टिकेट लायाब्ला जिरायनाय जायगाबो थाया बा रायजो राजाफ्रा गाव गाबागाव जायगा मोनैयाव दाख्लै ISPL आवबो गोबांथारा थांफिननो गोनां जादों ओंखायनो जों बेखौ नोजोर होनानै बयबो सुबिदा मोनथों बयबो जाहाथे एन्जय लानो हाथों बेखौ नोजोर होनानै जोङो बाङाय बेसेनाव 30 रांनि टिकेट होनायजों लोगोसे बयनिबो रायजो राजानि थाखाय गेलारियाव जिरायनायनि बेबस्थाखौ होनायनि बेबस्था फाइनाल गेलेनाया जोंनिया 19 थारिखआव जोबहैगोन बियो 10 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 19 नभेम्बराव जोबहैगोन मानो होनोब्ला 20 नभेम्बरनिफ्राय जोंहा वर्ल्ड काप बे जानो थांगासिनो दं बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै जोङो 19 नभेम्बर खालिनो बे गेलेनायखौ जोबथा खालामगोन थामहिनबा